आरो गोबाङा बुंदों आदा अफ्रिजों मा जालायखो बिथांमोना नाटक खालामगासिनो दं 5,000 बान्था मोनगोन अन दा स्पट जुदि नोंथाङाबो बुंनो हायोब्ला जे हाग्रामानि आमोलाव मा स्किम जादोंमोन माबाफोर खामानि जादोंमोनब्ला 5,000 बे बाथ्राखौ डाइरेक्ट बुंनो जोंहा मानगोनां राजु नार्जारि सारा आरो लोगोसे गोबांथार खेंफोर थाहैबावदों बिथाङा नायग्रोजोबदो बिनि उनावसो आं लास्टाव बुंगोन आरो बेमा दोलोआ होनोबा जे नोंथाङा एमपि गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा बिपिएफ सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय गावनि स्किम नङा बियो बिपिएफनि दिननि बिटिसि सरकारनि स्किम नङा बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो बिपिएफनि वार्कारानो बिपिएफनाव हाबगासिनो दं साफा सानै बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपिआव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकी होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों ओजों गाहायाव फैनानै बिथांमोना बिजेपिजों दावहा नांगासिनो दं बिथांमोना बिजेपिनि कर्मीफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द खालामनांगौ बिसायख'थिनि साखाफारा होननानै बुंनो हाया गोबां जायगायाव थारमाने बेबायदि डिमान्ड आं दाखालिनो मिडियायाव बुंदों जे जोंहा बिपिएफ हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो बिटिआरनि जे समस्ति 40टा समस्तियावहाय 1,000निफ्रायबो बांसिन वार्कारफ्रा जइन जागोन बिपिएफनि वार्कारफ्रा बिपिएफनि सापर्टारफ्रा जोंनो लिडारफोरखौ नाङा जोंनो भटार आरो वार्कारफोरखौसो नांगौ जों लिडारफोरखौ सोनाय नङा जोङो साधारन जे भटारफोर दं वार्कारफोर दं बिसोरखौसो सोगोन दा नैबे 40टा समस्तियाव जेरावबो जागोन जोङो समाय होनो हायाखै दा जेसेबां समस्ति जों जेरावबो जाजोबगोन आरो बेबायदि जालांबाय थायोबा बिपिएफआ साफा जागोन रायजो राजाफोरखौ मा आसा होनायनि खोथा नङा जोंनि जे 2.5 बोसोरनि जे सरकार 2.5 बोसोरनि एसे बारा जाबाय बेयाव जे जोंनि खामानि बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दिनैहा बयबो न' मोनदों न' गैयैफ्रा न' मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपआ गावसिनि 75,000नि 25,000खौ मोनदों रेशन कार्ड जायफ्रा गैया रेशन कार्ड मोनदों दिनै अरुणोदय स्किम मोनदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाय इलिजिबल बिथांमोना अरुणोदयनि 1,250 रां मासे बिथांमोना मोनगासिनो दङ आरो दा जोंहा नै अनसाय बिथांखि मोनबाय बिथांमोना गियान सोरां मोनबाय गाबोनहाय 2 अक्ट'बराव जोंहा थें फाख्रि डिजिटेल मिशन लन्च जागोन बेबायदिनो बिटिआरआव 15टा जे स्किम बेखौ जोङो लन्च खालामनाय जाबाय जे बिपिएफनि बिटिसि सरकार समाव 17 बोसोर बिटिसिखौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै ओंखायनो आं दाखालि बुंदोंमोन पाब्लिकलि जाय मानसिया बिपिएफनि 17 बोसोर सरकार समनि मोनसे फ्लेगशिप स्किमनि बाथ्रा बुंनो हागोन बेनो 5,000 रां आं होगोन होननानै दिनैबो बे चेलेन्जआ दङ बिथांमोना बुंदों सिआइटि बानायदों सिआइटिआ सेन्ट्रेलि स्पन्सार्ड मोनसे स्किम बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय गावनि स्किम नङा बियो बिपिएफनि दिननि बिटिसि सरकारनि स्किम नङा बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा बिपिएफ सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन दा बे फाइनाल जाखांबाय फाइनाल जाबाय बे अलरेडि मोननै दोलोनि गेजेराव सावरायनानै बे फाइनाल जाबाय उदालगुरियावहाय बिजेपिआ गेलेसिगोन क'क्राझाराव इउपिपिएलआ गेलेसिगोन बे फाइनाल स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोननै एमएलए समस्तियाव सासे मन्त्रि जोंनि इउपिपिएलखौ हेफाजाब होनो थाखाय दैथायहरदों दा मन्त्रिफ्रा हाबफैजोब्बाय जोंनि बिटिआर सरकारनि मावनायनि गेजेरजों बहाबा फान्ड सर्टेजनि थाखाय माने बाजेटनि सर्टेजनि थाखाय माबाफोर मावनांगौ दंबावोबा बेखौ नैबे मन्त्रिफोरनि जे बाजेट दङ जे मन्त्रिफ्रा जे फैगोन मोननै एमएलए समस्तियाव सासे मन्त्रि जोंनो हरदों बिथांमोना बे गेपखौ फिलआप खालामगोन गतिके बाव खुनु कनफिउजन गैला खुनु जेबो गैला क'क्राझार समस्तियावहाय एनडिएनि केन्डिडेट जानानै इउपिपिएलनि केन्डिडेटआ गेलेगोन बे फाइनाल आरो क्लियार नाटक बिपिएफनि वार्कारानो बिपिएफआव हाबगासिनो दं बिथांमोना नाटक खालामगासिनो दं
आरो BPFनि वार्कारानो BPFनाव हाबगासिनो दं। साफा सानै BPF दोलोनिफ्राय BJPआव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकि होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों। BJPनि वार्कारफोरखौ बिथांमोना लांगासिनो दं। आं बुंगासिनो बिथांमोना फारसेथिंहाय जोंनि UPPL आरो BJPनि जे स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्टनि बेनिफिटखौ बिथांमोननि साथाम MLAफ्रा जोंबो नोंथांमोनजोंनो दं होननानै बिथांमोना स्किमफोरखौ लाबोगासिनो दं, रां रुफाखौ लाबोगासिनो दं। ओजों गाहायाव फैनानै बिथांमोना BJPजों दावहा नांगासिनो दं। बिथांमोना BJPनि कर्मिफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द' खालामनांगौ, नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला। जोंनि दोलोआव दिनैसिमबो सोर केन्डिडेट जागोन बेखौ सावरायनाय जायाखै। थेवबो आं बेखौनो बुङो जे जोंनि हानजानिफ्राय जेखि दायित्वखौनो होआ मानो, आं जिहेतु सासे UPPLनि साधारन कर्मिमोन, साधारन कर्मिनिफ्राय आं दिनै साधारन सम्पादक, नङा होमबा? साधारन कर्मिनिफ्राय साधारन सम्पादक जानायनि प्रग्रेसआबो बिराद गिदिर मोनसे प्रग्रेस। बेखायनो गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै, आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन। आंनि आन्दाजाव नोंथांमोना भिडिअखौ नुजोब्बाय, जायफ्रा नुजोबदों मिथिनो मोनबाय। बै थांनाय समफोरावहाय हाग्रामानि दिनावहाय माबाफोर खामानि जादोंबा 5,000खौ मोनगोन नोंथांमोना मिथिखाबाय। आरो उदालगुरियाव सोर गेलेगोन आरो क'क्राझार समस्थियाव सोर गेलेगोन BJPनि आरो UPPLनि बे खौरांखौबो नोंथांमोना मोननो हाबाय। लोगोसे आं नैबेखौसो बुजियासैलाय, जाम्बा इउटुबार नालाय, जे हाग्रामानि समाव जे CIT बड'लेण्ड इउनिभारसिटि फैनाय बे स्टेटनि फान्ड बा सोरनिबा फैसा बिदि जों मिथिनो मोनबाय। अब्ला दा जोंनि सोलिफुबाय थानाय सरकारा मा गावनि फैसाजों मावो नामा? गावनानो फैसा बानायग्रा मेसिन दं नामा जोंना बिटिआरआव? साननो मोनाखै आं। दानि सालायनायाबोथ' आंनि आन्दाजावहाय सेन्ट्रेलनिफ्रायनो फान्डफ्रा जेनेरेट जानानै फैयो स्टेटआव, आरो स्टेटनिफ्राय माखासे, आरो जाय फैसा फैयो सेन्ट्रेलनिफ्रायनो BTCनिसिम माखासे BTCनि बाजेट हिसाबै फैखायो। थ' फैसाखौथ' जोंनि बिटिआरआव बानायादां, ओजोंसो जायोदां, मा होनो? आरो मानगोनां राजु सारा बुंदों, नोंथांमोना मिथिखाबाय, जे माबा मोनसे स्किम हाग्रामानि दिननि देखायनो हायोब्ला नोंथांमोना 5,000 बान्था मोननो हागोन। बे थ' नांलायनाय दान्थेलायनाय डिबेटआथ' जाखागोन पलिटिक्सआव गोबांनो। थ' बे खेथ्रआवहाय माने मा बुंनो सानो रायजो राजाफ्रा, जोंनोथ' नांगौ डिआर नाब्ला सार आरो जेलाव थानाय साफ्रोमबो सोद्रोमा बिसोरखौ लाबोग्रोदोसो होनगोन नामाथाय गोबाङा। नोंथांमोना मा होनगोनथाय? जोंथ' बार बुंगोन रायजो राजानि सिगाङाव, बावहांबानो माने रिमाइन्ड खालामफिननो जों बुंबाय थागोन। जायखि सोरबा गाज्रिमोन मोजांमोन बुंनांगौ गोनां जागोन। आरो गोबाङा बुंदों आदा अफ्रिजों मा जालायखो? जेबो जायाखै। बिथाङा सेक्रेटारियेटनि जाय प्रब्लेम RTI होनांगौनि, बेथ' सैथोखा। बिथांमोननि रायलायनायावनो आं मिथिनो मोनबाय। जोंहा इन्जिनियारजों रायलायनायाबो कल रेकर्ड आं होखादोंमोन। दा बिसोरो अफ खालामथ' होननायाव आं खालामबाय। दा बे भिडिअ भाइरेल जानाया आदा अफ्रिया गावनो होखादोंमोन दै, डाइरेक्ट हो होननानै, नांगौबा जेलाव थांगोन होननानै। थ' उनावहाय गावनो मा सानफिनखो मिथिला। जानो हागौ बै जायफ्रा हमजादोंमोन, माने जों रुमावहाय मोगा मोगि लोगो मोनहैदों आफादनि दैदेननायाव, बैसोरो थुहरबाय थानायाव, प्रेसार हरबाय थानायाव हयथ' आदा अफ्रिया मा बुंगोन मा बुङा, एसे लायोबो नालाय एसे बिथाङा, थ' बावनो भिडिअ बानायफिनदों गरमा गरमि। थ' जिखुनुआनो जाया, आं बिनि सायाव जेबो रिप्लाय होफिननो साना। जायो मालाब्ला, खिन्थु बेखौनो बुंग्राफ्रा बुंखागोन। जायखि बुङा, जों स्ट्रेट फरवार्ड गोरा थाबानो जाबाय होननानैल' आं सानो गावखौहाय। थ' बेबायदि आरोना। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। कमेन्ट होनो हागोन।